Sudden. Lucky. Bye bye. Hello everyone, Kulumbai and welcome back to my channel. So for video ko lanan labi ada. Oमफ्राय मा जालांनो नायलांदों नोंथांमोनहा. गारि नेगासिनो आं दावराइबारियावहाय. गारि सफैबाय नै जिरायबाय थांसै. एकबार देग्लाय दोनना. Kokrajhar सफैबाय नै आं बिराद अखा हागासिनो दा. अखा. Ai đừng lại. Ai. Bà. Patla này dah. Amai. Này. दा नै सानजौफुनि लान्चखौ जानो नागिरबाय आरो दालि ओमफ्राय दाउ भाजा खांख्रिखला भाजा नालाय माबाय माबे खर' सायोना खर' सायो नालाय भिडिअ लानोसो बावदां नायखोनोसै जाम्बे नायदो पात्ता गैया बियो दा डेम' ट्रेनजों थांसिगोन आङो ओरै बासुगावजों बोरो नायबाव नायलाय ट्रेनखौसो नायदों बे होनबाथाय बाखुदावबाय मिथिलाय Small kids. Hatere mat. Relay se. Relay. Beleng relay. That's so much. Abo de abo. There boleh. Abo there abo. गोबांनि उनाव दिनै बेमरजों जाखाबाय आङो बाबा बासुगाव मोनबाय आङो बासुगाव स्टेसनाव ओंखारसै ओमफ्राय गुमनाव थांसै ओमफ्राय गाबोन
सोरांबाल' थांसिगोन आरो बेनो नायलांदो नोंथांमोना आयदै नै ओंखारबाय लोगोफोर ओमफ्राय खुमै लांफैदोंमोन बोरै बबेजोंथाय खामसिथार नुला नै आयौ गोजौ गोजा इदि